हाय लोगोफोर नै आं नोंसोरनो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय नै लोगोफोर मैया सालबारि बाजाराव मा जादों लोगोफोर मिसिनजों दानाय दख'नाखौ पुलिस दानाय दख'नाखौ फाननायनि थाखाय माबाफोरा पुलिसफोरा हमजोबदों आरो खालि माबाल' फाननो मोनो माइदि हेमलुमाव दानाय न'आव दानाय माथानि माइदि रियेल इफोरखौल' फाननो मोनो जुरि पाट केसा पाट बेफोरबायदि जोब पाट दख'ना आरो लफाय बेफोर गासिबो दख'नाखौ फाननो मोनला होननानै खोनादों लोगोफोर। नंगौना नङा ओंखायनो बाजाराव जि फानदों बेफोरबायदि फाननायखौ पुलिसफोरा नायफैदो हमफैदो हेमलुमनिफ्राय फैनानै नायफैदो आरो इसोरो जुदि दख'नाया माथानि नोंमारगोन ना नोंमारा न'आव दानाय नंगौना नङा बिदि पाटनि ना मा होननानै नायफैनाय जादों आरो लोगोफोर। Mana